खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदांस्रि मोसाहारि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनाव 10 लाख रांसिम दाहारनि सुबिदा मोननो हागोन आधार कार्ड दिन्थियोब्ला नोंथाङा लाख लाख रां मोननो हागोन नंगौ लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनाव आधार कार्ड दं नामा जुदि नोंथांनाव आधार कार्ड दं अब्ला नोंथाङा बे सुबिदाखौ मोननो हागोन नोंथाङा फालांगि खालामनो थाखाय बे सुबिदाखौ मोननो हागोन नोंथांनाव आधार कार्ड दंब्ला नोंथाङा 10 लाख रांसिम दाहार लानायनि सुबिदाखौ मोननो हागोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो 25 जौखोन्दोनिफ्राय 35 जौखोन्दोसिम साबसिडि मोननायनि सुबिदा दं गाहाय मन्थ्रिनि साख्रि सोरजिनाय हाबाफारिनि सिङाव नोंथाङा रां मोननो थाखाय आधार कार्डनि गोनांथि दं लाइमोन फालांगिफोरखौ हेफाजाब होनायनि थांखिजों PMEGP नि दाहारखौ होनाय जादों आरो गामियारि ओनसोलनि सुबुंफोरा 35 जौखोन्दोसिम साबसिडिनि सुबिदाखौ मोननो हागोन लोगोसे नोगोरारि ओनसोलनि सुबुंफोराबो 25 जौखोन्दो अनसुंथाइ मोननो हागोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों नोंथाङा दाहारनि थाखाय PMEGP पर्टेलाव थांनांगोन आरो माखासे गोनांथार फोरमानलाइफोरखौ जमा होनांगोन बे गोनांथार फोरमानलाइफोरखौ होखांनायनि उनाव नोंथाङा दाहारनि सुबिदाखौ मोननो हागोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन